आर'नाइ 5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीण। आङो नैबे प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीणनि सायाव मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ नैबे प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीणनि जोहै गोरिब सुबुंफोरनो पाक्कानि न' होगासिनो दं। नोंथाङा दासिमबो बे प्रधान मंत्री आवास योजनानि जोहै पाक्कानि न'खौ मोननो हायाखैब्ला नोंथाङा बेखौ बोरै अनलाइन खालामनो आङो बेनि प्रसेसखौ देखायगोन आरो नोंथाङा बे प्रधान मंत्री आवास योजनानि न'खौ मोननो थाखाय माबायदि एलिजिबिलिटि क्राइटेरिया मा डकुमेन्ट नांगोन बेनि एप्लाइ प्रसेसा बोरै जागोन A to Z डिटेल्सखौ देखायगोन आरो जाय बिथांमोना PMY नि ID नाम्बारखौ नुवाखै नोंथाङा गावबा गावनि आइडिया दंना गैया नोंथाङा बेखौ बोरै चेक खालामनो आङो बेखौबो दिनैनि भिडिअ'आव A to Z देखायगोन। नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय चेनेलाव गोदानबा नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो बेनि एलिजिबिलिटिखौ नायग्रोनोसै। नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनो थाखाय माबायदि एलिजिबिलिटि थानांगोन जोङो बेयाव बेसिक ओरैनो एलिजिबिलिटिखौ नायगोन। बारा गोबाव खालामा भिडिअ'खौ। बेयाव नोंथाङा एप्लाइ खालामनो थाखाय BPL केटेगरिनि मानसि जानांगोन। नोंथाङा बेयाव पाक्कानि न' थानाय मानसिफोरा बेयाव एप्लाइ खालामनो हानाय नङा। नोंथाङा उइदाउट शेल्टार नोंथाङा बेबायदि केटेगरिनि मानसि जानांगोन अब्लाना नोंथाङा बेयाव इजियावनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन। आरो नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय माबायदि डकुमेन्ट होनांगोन जोङो बेखौ नायनोसै। डकुमेन्टखौ नोंथाङा नैबे डकुमेन्ट रिक्वायर्ड थांनानै नायनो हागोन। बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनि आधार नाम्बार सेल्फ एटेस्टेड कपि अफ आधार कार्ड नोंथांनो आधार कार्ड नांगोन आरो सेल्फ एटेस्टेड कपि नांगोन। नोंथांनि जब कार्ड नांगोन बेयाव मानरेगानि आरो नोंथांनि बेंक एकाउन्ट डिटेल्स आरो नोंथांनि SBM स्वच्छ भारत मिशननि नाम्बारखौ होनांगोन आरो नोंथांनो मोनसे एफिडेभिटनि गोनांथि जागोन बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय। एफिडेभिटआ नोंथांनि नैबेयाव लिरना दं एफिडेभिट नैबेयाव लिरनाय दंखायो एफिडेभिटनि बागै। एफिडेभिटआ जाहैबाय नोंथाङा बेखौ एफिडेभिट कर्टआव थांनानै बानायबाबो जागोन नङाबा गावबुरानिफ्राय मोनसे लिरना लाबबाबो जागोन। नोंथांनियाव पाक्कानि न' गैया बेबायदि नोंथाङा बेयाव एफिडेभिटखौ बानायनो नांगोन। दानिया बेनि बेनिफिट नोंथाङा बेयाव बेसेबां फैसा मोननो हागोन बे स्किमाव एप्लाइ खालामनानै जोङो दानिया बेनिफिटखौ नायदिनि। बेनिफिटआ जाहैबाय नोंथांनो बेयाव फाइनान्सियेल एसिस्टेन्स गभर्नमेन्टआ होगोन न' लुनो थाखाय 1,20,000 नोंथांनो पार इउनिट प्लेन एरियास नोंथाङा नैबे प्लेन एरियासाव थायोब्लाथाय नोंथांनो 1,20,000 बेखिनि रांखौ नोंथांनो गभर्नमेन्टआ नोंथांनि बेंक एकाउन्टनि जोहै नोंथांनो होगोन। आरो नैबेयाव लिरनाय दं 1,30,000 पार इउनिट फर हिल एरियास डिफिकाल्ट एरिया एन्ड IP डिस्ट्रिक्ट्स हिमालयान स्टेट नर्थ इस्टार्न स्टेट एन्ड इउनियन टेरिटरि जम्मु एन्ड काश्मीर नै जाहैबाय जाय बिथांमोना हिल एरियायाव थायो ट्राइबेल एरियायाव थायो नोंथांमोना नैबे 1,30,000 बेखौ मोनो। जोंनिया नैबे 1,30,000खौ जोङो मोननो हायो। जोङो ट्राइबेल एरियायाव बिलं खालामो बेनि थाखाय जोङो नैबे एमाउन्टखौ मोननाय जायो। नोंथाङा बेबायदिनो एमाउन्टखौ मोननो हागोन बेयाव न' लुनो थाखाय। दानिया नोंथाङा बेखौ बोरै एप्लाइ खालामनो जोङो बेनि एप्लाइनि प्रसेसखौ नायनोसै। नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय गुगोलाव नोंथाङा PMAYG नोंथाङा बेखौ सार्च खालामना होनांगोन। आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। नोंथाङा बेखौ गुगोलाव सार्च खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबे पेजाव थुबानो जाबाय। जोङो बेखौ बोरै एप्लाइ खालामनो हागोन जोङो बेनि प्रसेसखौ नायगोन। जों दानिया बेयाव थुबाय। बेयाव थुनानै नोंथाङा बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा नैबे आवास सफ्टआव थुनांगोन। जोङो बेयाव थुबाय। थुनानै नोंथाङा नैबे डाटा एन्ट्रियाव थुनांगोन। जोङो बेयाव थुबाय। डाटा एन्ट्रियाव थुनानै बेबायदि मोनसे पेज गेवगोन एप्लाइ खालामनायनि थाखाय नोंथाङा नैबे लगिनाव थुनांगोन। जोङो बेयाव थुबाय। डाटा एन्ट्रि नैबेयाव जोङो एड फेमिलि डिटेल्स डाटा एन्ट्रियाव जोङो नैबेयाव थुबाय। डाटा एन्ट्रि फर आवास जोङो बेयाव थुनांगोन नैबे लगिनाव जोङो बेयाव थुबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि स्टेटखौ सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव आसामखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथाङा नैबे कन्टिनिउ नोंथाङा बे कन्टिनिउआव थुनांगोन। जोङो बे कन्टिनिउआव थुनानै होबाय। दानिया बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नैबेयाव इउजार नेम आरो पासवर्ड आरो नैबे केपसाखौ नैबेयाव लगिन खालामनांगोन।
नोंथाङा बेयाव लगइन खालामनो हानाय नङा। नैबे आइडिया जाहाथा मानसिनियाव थाया। नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय ग्राम पन्सायत नोंथांनि ग्राम पन्सायत अफिसाव नोंथाङा भिजिट खालामनांगोन थाबैनो। नोंथाङा बेखौ नैबे ग्राम पन्सायत अफिसा नोंथांनि गासैबो आं दहाय डकुमेन्ट खोथानायफोरखौ नोंथाङा लांनानै नोंथाङा बेबायदि एप्लाइ खालामनो नांगोन। नोंथाङा एप्लाइ खालामनाय समाव माबायदि डिटेल्स होनांगोन जोङो बेनि डिटेल्सखौबो जोङो नायनोसै। नोंथाङा बेखौ हारसिङै एप्लाइ खालामनो हानाय नङा। नोंथाङा बेखौ ग्राम पन्सायत अफिसाव थांनानै बानायनो नांगोन। दानिया नोंथाङा एप्लाइ खालामनाय समाव माबायदि डिटेल्स बहायनांगोन जों बेनि डेम'खौबो जोङो नायनोसै। नैबेयाव लिरखानाय दं रोखायै नोंथांखौ ग्राम पन्सायत अफिसाव नोंथांखौ भिजिट खालामनो होदों। नोंथाङा गासैबो डकुमेन्टफोरखौ लानानै थांबानो जाबाय ग्राम पन्सायत अफिसाव। दानिया जोङो बेयाव बोरै एप्लाइ खालामगोन बिनि डेम'खौ जोङो नायनोसै। एप्लाइआ बेबायदि रोखोमै जागोन। बेयाव नोंथांनि पार्सनेल डिटेल्सखौ होगोन, नोंथांनि बेंक एकाउन्ट डिटेल्स, नैबेयाव नोंथांनि बेंकनि डिटेल्स, नैबेयाव गासैबो डिटेल्सखौ नोंथाङा बेबायदि बानायगोन। नोंथांनि अनलाइनखौ बेबायदि प्रसेसआव नोंथांनि गासैबो डाटाखौ बेबायदि फिलआप बानायनाय जागोन। नैबायदि नोंथाङा बेखौ नायना लाबानो जाबाय। बेयाव बेबायदि रोखोमै नोंथांनो अनलाइन खालामनानै होगोन ग्राम पन्सायत अफिसाव नोंथाङा भिजिट खालामबाथाय। नोंथाङा बेखौ नायना लाबानो जाबाय। दानिया जोङो नोंथाङा न'नि आइडि नाम्बारखौ बोरै नायगोन, नोंथांनिया आइडि नाम्बारखौ नोंथाङा नुवाखैब्ला जोङो बेनि प्रसेसखौबो जोङो नायनोसै। नोंथाङा नोंथांनि न'नि आइडिखौ नायनो थाखाय गुगोलाव नोंथाङा सार्च खालामनांगोन आवास एप। नोंथाङा बे आवास एपखौ डाउनलड खालामबानो जाबाय। नोंथाङा बेखौ प्ले स्ट'राव थांनानै डाउनलड खालामनांगोन। आं अलरेडि बेखौ डाउनलड खालामबाय। दानिया आं बेखौ अपेन खालामनोसै आरो नोंथांमोननो देखायनोसै नोंथाङा गावबा गावनि आइडि नाम्बारखौ बोरै नायनो। दानिया आं बेखौ अपेनाव थुबाय। दानिया जोंनिया बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा नैबे हाउस नियार मि नोंथाङा बेयाव थुनांगोन। नोंथाङा नोंथांनि न'नि आइडिखौ नायनो थाखाय जोङो बेयाव थुबाय। दानिया बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा बेयाव नोंथांनि स्टेटखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव आसामखौ जोङो सिलेक्ट बानायबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट बानायबाय। दानिया नोंथांनि बेयाव नोंथांनि ब्लकखौ सिलेक्ट खालामनांगोन। दानिया आं बेयाव मोनसे ब्लकखौ सिलेक्ट बानायबाय। दानिया नोंथाङा नोंथांनि ग्राम पन्सायत नोंथांनि VCDCखौ सिलेक्ट खालामनांगोन। आङो बेयाव मोनसे VCDCखौ आङो बेयाव सिलेक्ट खालामना होबाय। दानिया नोंथांनि भिलेजखौ नोंथाङा नैबेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। नोंथाङा बेखौ गावबा गावनि जायगानिखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। आङो जास्ट बेखौ ओरैनो डेम' देखायदों। नोंथांमोना पिकचार कुवालिटिखौ एसे मोले नुनो हागौ, मानो होनब्ला आं बेखौ एप्सआव बेखेवबाय। बेनि थाखाय आङो सरि बिबाय। दानिया आं बेखौ सार्च खालामबाय। दानिया बेबायदि मेप खेवगोन। नोंथांनि गामिनि नैबे लकेसन नोंथाङा नुनो मोन्दों। बे लकेसनाव नोंथांनि न'नि आइडिया बेयाव थागोन। नोंथाङा नैबे भिउ लिस्टआव थुनांगोन। जोङो बे भिउ लिस्टआव थुबाय। दानिया नोंथांनि गामि हिसाबै नोंथांनि न'नि आइडिया नैबे नोंथाङा नायनो नुनो मोन्दों। नैबेयाव नोंथांनि न'नि आइडिखौ नोंथाङा बेयाव नायना लाबानो जाबाय। नोंथांनि नामा बेयाव थागोन। दा सोर सोर न' मोन्दों नोंथाङा नोंथाङा लकेसनाव थांनाबो नोंथाङा लकेसनाव नायनो हागोन। आं नैबे लकेसनाव थुबाय। दानिया बेबायदिनो नोंथाङा गावबा गावनि न'नि आइडिखौ नागिरनानै लानो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट मिथिबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ, आरो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव।